नायलाबायबा खि गारलानाय मा गारलानाय फोथाराव जिरायलानानै नायनाय जायोमोन नालाय ओंखामनि लेभेला एसे बारायहैगोन आरोखि ओमफ्राय उदै गैयाबाथ' जों मावनो हाया दा जे उदैनो जे नांगौ। हेल' खुलुमबाय बयनिसिम बे सार्भिस चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअबो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। मानगोनां प्रमद बर' सारा सेरफांगुरियाव सिनेमा हल लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बर'नि मुंदांखा फेस्ला फावगिरि बिथां अनिल आरो प्रेक्टिकेल मोना मा गोजोननाय फोरमायदों दा जों भिडिअनि गेजेरजों नायलांनि दा नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ जोबजासिम। फिल्डखौ ओरैबादि मोजां मोनदों आरो बिटिआरनि मानगोना CM प्रमद बर' सारनिसिमबो आं गोजोननाय बावहरदों। आंल' नङा जोंनि लकेलनि मानसिफ्रानो मोजां मोनदों आरोखि। गोदोनि समाव जोङो थारमाने उन्दैयाव बे गान जाथ्राफोर नायलाबायबा सोरबा सिनेमा नायलाबायबा खि गारलानाय मा गारलानाय फोथाराव जिरायलानानै नायनाय जायोमोन नालाय दा स्टेन्डार्ड हिसाबै जोङो नैबे हलनि गेजेरजों मोजां स्टेन्डार्ड बाहाबै जों नायनो हासिगोन आरो दा ओरैबादि मोजां मोनदों। बे मोजां मोननायखौ माने गोजोननायखौ बुंफोरनो माने बिराद गोबाव सम नांगोन आरो थैलायलांगोनसो आरोखि। सावथुन मुलुगनि फोथाराव नोंथांखौ गोबाङानो सिनायो फेस्ला फावगिरि नोंथां जाखो। आंथ' आगोलाव फिसा गाबोदोंमोन फरायनाय समाव ओरैनो गोथै बांग्राफ्राव होदलाबायलै होननानै बुङोमोन आं माने फिसायाव आरोखि। ओमफ्राय दा फैनानै माखासे समाबो माने थिनदों आरोखि जेब्लानाखि जोङो जेबो खामानि मावनो दांनो गैया साख्रि बाख्रिफोर थाब्लाथ' बाव बेस्थ' जासिगौमोन आरोखि खिन्थु दा साख्रि गैया हिसाबै कालसारावनो एसे जाथिफ्राबो सिनायजायो होननानै आं बाव हाबदों आरोखि। कर'ना भाइरासनि उनावहाय 2024निफ्राय आङो मैखोम बाहागो लादों आरोखि बेबादि। फैसा होनायनि मोनसे ट्रेन्ड जादों नोंथाङाबो शर्ट मुभि बा लं मुभियाव बाहागो लाबाय थायो हिसाबै माबायदि फोरमायनो सानो बे बिथिङाव? बेखौ होयोब्लाथ' बिराद मोजां माने जोंनि प्रडिउसारफ्रा माने एखमबा सिनेमा दिहुननानै माने 6 लाख 7 लाख बाहायोब्ला माने थाइसेबो मोनफिननाय जायो। माने न' बां फाननानै ऋणफोर सुख'ला हरनांगौ जायो नालाय दा बेबादि खालामब्ला हयथ' साबसिन बानायनानै गोसोफोर थुलुंगानानै जोंनिफ्राय आरो साबसिननिफ्राय साबसिन दिहुननानै जोङो माने बेबादि बारायबोबाय थागोन आरोखि। थारमाने नोंथाङा सिनेमा शर्ट मुभिनिफ्राय लं मुभियावबो कनभार्ट जानो गोसो दं नामा बे बिथिङाव? औ आं ओरैनोथ' एसे कनभार्ट जागासिनोखा मानसिफोर थिनाब्लाबो आंनो थांगासिनोखा आरोखि दा थांगोन आरोखि लासैनो। बेल' नङा आरो गोजौआव जुदि बलिउडफ्रावबो बाहागो मोनोब्ला बेनिबो ट्राइ खालामदों आरोखि कनभार्ट जालांगोन बे। धन्यबाद। बे खोथायाथ' ओरैबायदि आसरित गोजोननाय। दिस इज द फार्स्ट टाइम गोइं टु बि इन आवर बिटिआर। बिराद गोजोननाय मोनदों जों आदाजों आंजों लोगो मोनबा मोजां रायलायबाय थायो बे खोथाखौ। दिनै जोंनि हालामावनो नैबे सेरफांगुरि ओनसोलाव जे सिनेमा हल गायसनफैबाय दिनै जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद सारा बेखौ जोङो बिराद गोजोननाय फोरमायदों आरो बिराद मोजां मोनदों आरोखि। ससाइटि बिल्डिंनि फारसे नोंथाङाबो सासे सिनेमा बा मोनसे बेखौ आं फोरमायनो सानो जोंनि साननाय हनाय जानाय लोंनाय मावनाय दांनाय गासैखौबो मोनसे फिल्म मोनसे सावथुननि गेजेरजों जोङो फोरमायनो हायो आरो बे सावथुनाव नायब्लानो जोंखौ सिनायगोन आरोखि। बेयावनो गासिबो जोंनि गासैबो गोसोनि साननायनिफ्राय लानानै थैनि ब्रेननि अल खामानिया मोनसे हारिनि सावथुनजों गोसारो आरोखि आं बेखौ फोथायनाय दङ। बर' सावथुन मुलुगाव माबायदि बे सिनेमा हला जोंनि बर' फिल्म प्रडिउसारफोरनि एक्टर एक्ट्रिसफोरनि थाखाय आरो जोंनि जे दावगाबोबाय थानाय फैगोन जे फिउचार आर्टिस्टफोर प्रडिउसारफोर बिथांमोननि थाखाय आरो जोंनिबो थाखाय बिराद मोजां हेफाजाब जागोन। मानो होनबा दा इउटुबावल' फेसबुकआवल' नायबाय थानाय जायो ओमफ्राय नैबे सिनेमा हलाव जे एसेबाबो थाइसे थाइनै टिकेट दाननानै जों बयखौबो नायगोन आरोखि। बेयाव जोंना एसे माने जोंनि जे ओंखामनि लेभेला एसे बारायहैगोन आरोखि। ओमफ्राय उदै गैयाबाथ' जों मावनो हाया दा जे उदैनो जे नांगौ आदार बे नैबे सिनेमा हलजों प्रडिउसारफोर आर्टिस्टफोरनि थाखाय एसेबाबो डेभेलपसिन जागोन आरोखि। थेंक इउ स' माच। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनथिबाय जानांगौ बिथांमोना मा गोजोननाय फोरमायदों आरो बिदिनो जिल्लायाव मोनसे सिनेमा हल थानांगौ नङाब्ला जोंनि बर' सिनेमाया थांनानै थानाय नङा। मोनसे सिनेमा बानायनांगौब्ला गोबां खरसा जायो आरो बे खरसा जानायखौ जोंहा सिनेमा हल गैयाब्ला जोङो बे फैसाखौ मोनफिननो हाया बिदिनो गोबां लस जायो। बेनि थाखायनो गासै जिल्लायावबो मोनसे सिनेमा हल थायोब्ला मोजां जायो आरो जोंनि बर' सिनेमाया गोजौ लेभेलाव आवगायलांबाय थानो हागोन।
स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन